763 नं गोदान बेतबारि गुदि फरायसालिनि भट सेन्टाराव फैनानै फैलाजे बरगयारि जोंस्रां ब्रह्मआ गावनि बेसेनगोसा भटखौ होबाय। लोगोसे खावलायदों इएम मोननायनि सार्थआव इउपिपिएल दोलोनि बिजाथि मन्टु बर'नि ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामनो खावलायदों। मन्टु बर'आ 75% भट लानानै देरहागोनाबो रोखा होननानै फोरमायदों जोंस्रां ब्रह्म बिथाङा। गिबियावनो कक्लाबारि समस्तिनि गासै भटार्स रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय आरो साबायखरखौ बावहरबाय। नैबे जोंनि कक्लाबारि समस्तिया जाबाय जोंनि बाक्सा जिल्लानिनो समस्तिफोरनि गेजेराव मोनसे बिराद इम्पर्टेन्स मोनसे समस्ति राजखान्थिनि बेलायावहाय। आरो जोंनि कक्लाबारियाव गोबां एडुकेटेड दैदेनगिरि इन्टेलेक्सुवेल सुबुंफोर दङ। दा बेखायनो आं नैबे मोनसे खोथाखौ बुंगोन, दिनैनि दिनाव कक्लाबारि समस्तिनि रायजो राजाफ्रा बे बाइ इलेक्सनाव भटखौ सोरनो होनांगौ बेखौ मोजाङैनो मिथिखागौ। मानोना जों नैबे कक्लाबारि समस्तिनि रायजो राजा बिथांमोना जोंनि समस्तिनि जौगानायखौ बयबो लुबैदों। दा बेखायनो जिहेतु इउपिपिएल दोलोआ सरकाराव दङ हिसाबै आरो नैबे मोनसे बाइ इलेक्सन हिसाबै कक्लाबारि समस्तिनि गासै रायजो राजाफ्रानो दिनै इउपिपिएल दोलोनो भट होदों। इउपिपिएल दोलोआ 75% भट लानानै देरहानो थांगासिनो दङ। दा बेनि थाखाय आङो कक्लाबारि समस्तिनि रायजो राजाफोरखौ साबायखर बावहरगोन। उननि समफ्राव जोङो जोंनि समस्तिनि मोनफ्रोमबो मावनो गोनां खामानिफोरखौ फारियै मावलांबाय थागोन आरो जों बयबो समस्तिनि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों। जिहेतु दिनै जोङो जोंनि कक्लाबारि समस्तिनिफ्रायनो सासे इएम मोननो थांगासिनो दङ। दा बिथांनि गेजेरजों जोङो बयबो ज' जालायनानै जोंनि ओनसोलनि मोनफ्रोमबो खामानिफोरखौ आबुङै मावफुंनो थाखाय थियारि जादों। आं बेखौनो बुंगोन, उननि समाव जे जोङो इउपिपिएल दोलोआ जिखिनि 3.5 बोसोर सरकाराव दंबावो बेखिनि समावहाय जोङो सोलोंथाइनिफ्राय लानानै आबादनिफ्राय लानानै गुबुन गुबुन अलराउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो थियारि जाबाय।